जों दिनै महारानी कृति सिंहनि नमिनेशन होनानै थाङै दङ बेखाय नमिनेशन रामचंद्र घाटनि जों दाबुकसो पर्यन्त 120 टा गारि फाइका ता अरबते गोबां बरफ जयन खाइफैका जों खा खालायो ताकलाय बिसिबो जे पूर्व त्रिपुरा आसन जत्तनिसे गोबां मार्जिन बुट बायखाय जों खोप्लाय खायै भारतनि पार्लियामेन्टआव जों चिनि प्रार्थीनो रहनाय चिनि त्रिपुरा मथा ताइ बीजेपीनि जयन जे कैंडिडेट ब खोप्लाय खायै त्रिपुरा सारनि कक पार्लियामेन्टआव रमिति सानायनि जों बिसास खायनो तिनि बनो नमिनेशन निफ्रो लगिरिनानि बागै जों अर शत शत बरफ फाय हजार हजार बरफ फाय जों बनो लगिरि दङ कथा मिले वही त्रिपुरा मथा आईपीएफटी बीजेपी मिले रामचंद्र गादी बुडाबा हाके मिले वो तिरि सबै जागो बस्ती अर जों तिनि बीजेपी ना आलादा तारपरे आईपीएफटी आलादा जों त्रिपुरा मथा सिमा आलादा 120 टा गाड़ी जों टुबै अर तिनि सकपाइका ताबसु पॉइंट एवं विभिन्न गाड़ी तिनि jango hakameka ta bang misil ukolog korogma nor nukana je tebo borok phai tongo kha khalayo tebo chini ukolog gari tongne borok tatino phai sok painai nei ta hambai